थामोनथा आरो जुगामि गेरेमसा हारि दानायनि थांखिजों 34 बोसोर बर'नि गोलाव सोमावसारनायाव एनडिबिनि दावहारु जोहोलाव गिबि मुंख्लं बिबां बुरगोरानि जा गामि, बे गामियाव फैनानै बिथांनि मांखरसालियाव बिबार मावनो मोननाया जों साफ्रोमबो बर' फिसानि थाखाय आशिर्बाद गोनां मोनसे हाबाफारि। जिउआव जेसेबांसिम जोङो थांनानै थाबाय थागोन बर' हारि हिसाबै बिबां बुरगोराजों लोगोसे एनडिबिनि मुंख्लंफोरा 3111 सा दङ। बे 3111 सा साफ्रोमखौबो जोंनि गोसो गोरबो जिउ होनानै जों बिथांमोनखौ खुलुमबाय थागोन, मान बावबाय थागोन। बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बावनायल' नङा, हारिनि थाखाय दिथागिरि महरै जोंनो मोनसे लामा होलांबाय। जोङो बे लामाखौ जेब्लायबो फोसाबना लाबाय थानांगोन, मानोना बिथांमोननि जि थै, बिथांमोननि जि जिउ, बे जिउखौ जों बेसेन गैयै खालामनो हाया। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय मुलुगाव थानाय बर' फिसाफोरखौ दिनैनि बे गोथार सानखौ, गेदेर सानखौ बर'नि मोनसे गेदेर सान हिसाबै गोसोखांफ्लायबाय थानो हानायनि हाबाफारि मावनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय। मानोना साफ्रोमबो गेदेमाफोरा सोरगोआव थानानै आइराखि गराय जानानै बर' हारिखौ दैदेनबाय थाथों आरो थाबोगासिनो दङ। जायनि जाहोनाव गिदिर गिदिर नाया फिसा फिसा नाफोरखौ ग्लब ग्लब मन'नो नागिरनाय बायदि बर' हारिखौ मन'नो नागिरबाबो दिनै बै मुंख्लंफोरनि नोजोरनि थाखायनो, आशिर्बादनि थाखायनो दिनै जोंखौ फोजोबस्रांनो हायाखै। जों जेब्लायबो बिथांमोनखौ सेलुट खालामो। गोजोननाय मोनदों गिबि खेबनि थाखाय आं बिथांनि गामियाव फैनानै बे मांखरसालियाव बिथांखौ बिथांनि जानानै अबंलावरिनिसिम आर'ज गाबनायजों लोगोसे साफ्रोमबो मुंख्लंनि थाखाय आर'ज गाबनो मोननायनि। बांबुरगोरानि मुङाव जि ट्रास्ट फैखानायनि नोंथाङा जिथु खोथा होबाय, सरासनस्रायै जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो जुदि मोनसे हाबाफारिखौ मावफुंलांबाय थानांगौब्ला जेब्लासिम जोंनि बे दावहारु हान्जाफोरा थाबाय थागोन अब्लासिम जों बेखौ मानिबाय थागोन। नाथाय जेनेरेसन टु जेनेरेसन जेब्ला बियो थांबाय थानांगौ जायोब्ला मोनसे समाव मानसिनाव मेंनाय बानाय मुजुनाय फैयो। दा बेखौ जोङो खेंख्रा खेंख्रिबाबो एरखेनानै बे मुंख्लं सानखौ जोङो फालिबाय थानो हानाय बायदि जोंनो ट्रास्टनि गोनांथि। ओंखायनो ट्रास्टखौ गायसननायनिजों लोगोसे बे ट्रास्टनि गेजेरजों दिनैनि बे सानखौ जोङो जुगामि। एभारलास्टिं बा एभारग्रिन खालामनो मिजिं खालामदों। आरो बे ट्रास्टखौ खुलिनायाव आंनिफ्राय आङो 5 लाख डनेसन होगोन होननानै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों ट्रास्टनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम मेसेज हरनाय थाबाय। NDFB या मोनसे समाव जागायजेननायनिफ्राय लानानै आरो गिबि मुंख्लं हिसाबै बै समनि NDFB आरो जोङो NDFBनि सोद्रोमा हिसाबै 1988निफ्राय लानानै दिनैनि सान आरो बे मुंख्लं सानखौनो जुदिअ जोङो बारग' NDFBनि सोद्रोमाफोर आरो NDFBजों सोमोन्दो थानानै आरो बर' हारिनि थामोन्था रैखाथि राजनितिक जि जोंनि बर'फोरनि थाखाय जिउ दिखार दा बेखौ सोमावसारबोनाय समनिफ्राय लानानै 1988आव बि बांबुरगोरा बिथाङा गिबि मुंख्लं जाजेनग्रोयो आरो बेनि उनाव फारियै बि बोहैथि, बि जाब्रां, दि खौला बेबायदिनो अनेक सिनियर मस्ट जोंनि बै समनि NDFBनि लिडार्सफोर मेम्बार्सफोर बेबायदिनो मुंख्लं जाबोदों। आरो बिनि एकमात्र उद्देश्यआनो जाहैबाय जे बर'फोरखौ राजनितिक अधिकार आरो बर'फोरनि जि आइडेन्टिटि, जि डमिनेसन आरो जि गाग्लोबनाय, सोबख'नाय आरो नासयजानायनिफ्राय NDFBनि जि प्रिन्सिपाल एन्ड आइडिअल'जि बेखौ बिथा खालामनानै बै समनि NDFBनि लिडार बिथांमोना जिउ बावबोदों। आरो बेबायदिनो फैयै फैयै कादार्सफोर, मेम्बार्सफोर, सिम्पाथाइजार्सफोर बेबायदिनो अनेक गोलावथार बे NDFBनि संग्रामाव जिउ बावबोदों। दा दिनै गिबि मुंख्लं हिसाबै जोङो बि बांबुरगोरा बिथांनि मुंख्लं सानखौ 36 तम नैबे काजियामाति ओनसोलाव जोङो खुंदोङो। যদিও जोङो आफादाव गैया, NDFB आफादा जोंहा BTR एकर्डनि उनाव डिसबेन्ड जाखांनायनि उनावबो जोंहा मोनसे बिबान दं, जोंहा दायथ' दं। बिथांमोननि जि गावनि गोथां थै आरो जिउखौ बिथांमोना बर' हारिनि थाखाय जि बावलांबाय आरो बिथांमोनखौनो गोसोखांनानै दिनैसिमहालागैबो बारग' NDFB हिसाबै जोङो बिथांमोननि जि बावसोमनाय थै जिउ होनाय बेखौ जों गोसोखांनानै जों अरायबो बिथांमोनखौ मुंख्लं सान हिसाबै आरो बिथांमोननि जि मुसुखा आरो बे मुसुखायाव जोङो बिबार बावदोङो। गेजेर खोलोबाव जेब्ला BTR सुक्तिनि उनाव बेबायदिनो जुदिअ गिदिरथार बेबायदि प्रग्रामफोर जोङो एरेन्ज खालामाखैमोनब्लाबो फिसा लेभेलफ्राव जोङो खालामबोबाय थादों। जोङो मालाबाबो आरो बेबायदि खुनु बोसोर गैया जे NDFBनि जि फालिथाय जि माथियास साननि जि फालिथाय बेखौ जोङो बावबोआखै। अबेबा लेभेलाव एसे फिसा जोङो खुंदों, अबेबा लेभेलाव जोङो सम सुबिदा नायनानै जोङो गिदिर खुंदों। आरो बेनिखायनो देग्लायबो जोङो सानदों जे मैखोम NDFBनि जुदि लिडार्सफोर, मैखोम NDFBनि सापर्टार्सफोर जोंनि उदालगुरियाव होनना बुङोब्ला काजियामातिया माने मुंख'जायो। आरो बेनिखायनो दिनै काजियामाति ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जयै लानानै जोङो जोंनि NDFBनि जि बारग' दैदेनगिरि कादार्सफोर साफ्रोमखौबो लानानै नै बेवहाय जोङो 36 तम माथियास डेखौ जोङो खुंदों। दिनै जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय आरो BTR सुक्तिनि दफा बायदियै बिथांमोननो किड एन्ड किन बिथांमोननि नियार एन्ड डियार बिथांमोननो 5 लाख बेबायदि अनसुंथाइ जोङो जोंनि BTR सुक्तियावनो जों लिरना लाबोखादों। आरो बियो माखासे स्क्रिनिं जाबाय थादों दायो। मानो होनना बुङोब्ला जोङो मुंख्लं होनना बुंनाय लोगो लोगोनो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलावल' मुंख्लं जानाय जोङो बे बाथ्राखौ बुङा। भुटानावबो अनेक बेबायदि मुंख्लं जानाय दं, डिमापुरफोराव मुंख्लं जानाय दं, मिज'रामाव मुंख्लं जानाय दं। बांलादेशआव मुंख्लं जानाय दं आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव मुंख्लं जानाय दं। दा बेनिखायनो बै मुंख्लंफोरनि मुङा आरो जि सरकारनिफ्राय जि जों रायलायनानै लिस्टफोरखौ लानानै जोङो दायो भारत सरकारनो आरो आसाम सरकारनो जोङो मा होनना बुङो जों साबमिट खालामबाय। दा फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो खोलोब हिसाबै जोङो बिथांमोननि जि अनसुंथाइ आरो बे अनसुंथाइखौ होनायनि बेब'स्थाखौ जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननायनि जि सरकार आरो बियो मावलांबाय थागोन आरो मावगासिनोबो दङ। दा जाय बिथांमोनानोखि जेलाव दं आरो जेलाव थानायनि जाय बिथांमोना बिसेसकरि हाइनेस क्राइम होननाय मोनसे इण्डियान पेनाल कर्टनि बायदि बेबायदि दफायाव बिथांमोननि केसफोरखौ आसलथे कनभिक्ट खालामनाय जादों आरो बे खामानिखौबो जोङो थाथ'आलासे जोङो साइड खालामनानै दोनालासे जोङो बे पार्ट आरो बेखौनो जोंनि बर' माहारिनिनो आफाद दुलाराय फरायसा आफाद आरो बिथांमोना मैयासो निउ दिल्लीयाव रिभिउ मिटिं मोनसे बिथांमोना खालामदों आरो बहाय बे रिभिउ मिटिङाव जोंनि एनडिएफबिनि जाय बिथांमोनानोखि जेलाव दं आरो बिथांमोनखौबो थाबनो रिलिज खालामनाय बाथ्राफोरखौबो सावरायदों आरो एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन्सनि बाथ्राफोरखौबो सावरायदों आरो एनडिएफबिनि जे मुंख्लं न'खरफोरनो रां होनाय अनसुंथाइ होनाय बेफोर बाथ्राफोरखौबो माने सावरायदों। खिन्थु जिहेथु लिगेल पार्ट आरो लिगेल पार्टखायनो बेखौ लिगेल प्रसेसनि दारैनो थांगोन। दा माखासे मानसिफ्रा ओरैबायदि बाथ्राफोरखौ बुंनो नागिरो जे बियो मोनसे पलिटिकेल इन्टारफारेन्स नांगौ बा पलिटिकेलि मोनसे ब्लेसिंस नांगौ। दा जोंनि सरकारा बेसे हायो पलिटिकेल ब्लेसिंसनि सायावबो जोङो होबाय थादों। एट the same time बिथांमोननि केसखौ जि लेभेलावनोखि दिनै लिगेल प्रसेसआव थांबाय थादों आरो बहायबो जथेस्थ'खिनि फिनान्सियेल एसिसटेन्सफोरखौ होबाय थानायखौ जोङो मोनथियो आरो बेनिखायनो बियो जिहेथु हाइनेस क्राइमनि मेटार आरो बे कमप्लिटलि लिगेल पार्टनि मेटार, दा बेनिखायनो पलिटिकेल जि ब्लेसिंस पलिटिकेल जि प्रेसार आरो बेजों लोगोसे नैबे लिगेल पार्टनि मा होनना बुङो जाय बिथांमोनानोखि नैबे क्राइमनि एगेन्स्टआव एक्सपार्ट उकिलफोर आसलथे बिथांमोनखौ लानानै सावरायबाय थादों आरो बेनिखायनो खुब सम्भब बिथांमोननि जि रिलिज जानायनि जि बाथ्रा आरो बेखौ जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय लानानै आरो जे जोङो एनडिएफबिनि सोद्रोमा हिसाबैबो जोङो निस्सय जोङो लुबैगोन जे जोंनि लोगोफ्रा जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि कादार्स बिथांमोना जेरैबायदि जोङो उदां जानानै दिनै गावबा गावनि समाजाव गावबा गावनि न'खराव गावबा गावनि फरियालाव जोङो थानो सुबिदा बेबायदि मोनदों आरो बिथांमोनखौबो जोङो जाहाथे बिथांमोना रिलिज जानानै गावबा गावनि न'खर गावबा गावनि गामि गावबा गावनि समाज गावबा गावनि फरियालफोरजों जाहाथे बिथांमोनाबो फैनानै आलो गोजोनै रायजो जानो हागोन आरो बेखौनो जोंबो जोंनि साइडनिफ्राय गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जोङो नाजागासिनो दं।